मैदेर खेला जायनो मैदेरनि गोदनायाव सोनो हागोन बेनो मोनगोन बान्था माथो मैदेर खेलालाय औ थारो मा मैदेर ओंखारनाय दं ओइ मैदेर दखानि मा मैदेर दखान जालाबायनांगौ जाखो दालाय नों मैदेर फानाखै आरो बेनिखायनो मैदेर दखान बुंबायब्रा मैदेर खेलासो होदों आं मैदेर खेला मा मोनगोनलै बिदि मैदेर खेलायाव नै बे रिंखौ मैदेर बाबुनि गोदनायाव सोनो हाबा नोंसोर मोनगोन 5,000 नगद रां 5,000 रांखौ मोनाब्ला मा जागोन आंनि न'आव मोसौ गुमनो लावखार थाहैनांगोन ओरैनो होनदों आं नो बे रिंखौ लानानै मैदेरनि गोदनायाव सोनो नाजा ओमफ्राय सिगाङावनो 50,000 रां हरग्रोनांगोन होमबासो सोनो मोनगोन 50,000 रां हरग्रो बेखौनो सिगिलायो आरो दे रिङा सोदो गेलेनोसै दे लावदो रिङा सोना नायनि माथो हाबासैलाय खेबसे सोना नायबावनि आं 100 रां जागोन एबार खेबसे सोबावबा हर 100 राङा दै मैदेरानो एसां गिदिर बे फिसा रिङा हाबनाय नङालै मोननाय नङालै जोङो फैसायानो थांगारजोबसिनसै जोंहा औलै मैदेरनि खर'आ मा एसे गिदिरथारलै दासो गिदों दहायबा सानखायाखैसै पिस्तलाव गुलि बायनो फैसा गैला बम्ब्रनि माथासोलै बियो बेंगलि मारवारिबो हास्लाबावला नै बे बम्ब्रजों मैदेर खेला जायनो मैदेरनि गोदनायाव सोनो हागोन बेनो मोनगोन बान्था आइला मा मैदेर दखान होनाय जाखोना माखोब्रा मैदेर खेला आइला बम्ब्र मा खेलालै बे सुवाद नोंसोरसो माथो ज'थारलै जान्थिफोर बायदि बाद हो बेफोरखौ ओमफ्राय मा गेमब्रा बेलाय मैदेर लालायलाय नैबे रिंखौ सोनो हायोब्ला 5,000 रां मोनगोनब्रा है नंगौ नामाब्रा हर सोयो बेखौलाय आं ओरैनो हायो खिथौ सुग्रा आगसि आखाइजोंनो थ्रोब सोगोन आं साननानै नायखाव महाराजा नैबे रिंखौ सोग्रोनायनि सिगां 50,000 रां होग्रोनांगौ आंनो दाहाय 5,000 रां मोनखांबा 50,000 दानख'नानै लाखिब्रा थोद मा बिलु बिलालै एसेबां कनफिडेन्टबो जानाङालै मोनाबो जानो हागौना नोङो 5,000 रांखौ ओइ सन्थ हलाय 50,000 रांखौ मोखाङावनो गारनांगौलै बम्ब्रनि मोखाङाव मा खें जाबाय थादों इयो आंनाव गैयालै सोमसिनावसो दङ खोमा आइला हिनजावनो फैसा होजोबलाय नोङो आइला आइला आइलि उनाव जाबाय थालै दे माबार दे 50 रांखौ आं दा होगोन दे सोग्रोनि आं जिबौ दन्दाखौ फोथायगोन थेवबो नोंखौ फोथायालां 50 राङा हरग्रो होमबासो 50 थाखाया हरग्रो सोमस्रि हैलाय थांलाय सोमस्रि माखौबा महाराजाया गावनि गार्लफ्रेन्ड बायदि मोनबावदों बे आंखौ हैदोलै हैदो ना फैसाया हैना बाद थोखासे 5,000 रांनि हाब्बाय हरदो 50,000 हरदो नगद साननानै हरदो मैदेरावनो हाबाखै माथो बेलाय सुन्देयाव हाबनाया मा सुन्देयाव हाबनाया सुवाद साला मैदेरनि गोदनायावसो हाबनांगौ दा मैदेरनि गोदनायाव साला एसेबां फिसा रिंखौ होनानै मैदेरनि गोदनायाव हाबजानो लुगैदों नों बम्ब्र साला बे रिङाथ' मोस्रोमनि गोदनायावबो हाबनाय नङा ओरैबायदि फिसा होमबालाय बोरै मैदेरनि गोदनायाव हाबनांगौ जाखो दिस इज कल्ड बिजनेस ब्रा बिजनेस मैदेरखौ लानो थांदों आं बांद्रायबा मा गोदाव सोराव बुङोब्रा हरफिन 50 राङा हरफिन आङो जल्दि 50 हरफिन बेफोरखौनो मोनफिनबावो नामा जल्दि 50 राङा हरफिन नङाबा मैदेरखौसो लाना थांसै आं साला मालायनि धान्दाखौ नोङो साला जाना होनो नागिरदों नामालै थांलै बहा थां सन्थला थुदो बेरायहैनोसै सन्थला नायलाय बम्ब्र खिबु खर'खौ साला मा माथा मारिदों बियो एफा गिदिर मैदेराव बे फिसा रिङालाय बोरै हाबजानांगौ जाखो बेबो गोदनायाव मालाय बिजनेसनो फै बेरायनो थांसै हौवा हिनजाव बेरायनो लिंबाय महाराजाखौसो लिंफालायबाय दा एसे बम्ब्रजों नांलायबावनि आं नांलायलायबाय थालै थांसै आंखौ गारनानै थाथ' मिथा पान लायनो थांनि आं नोंनो थाथ' दै महाराजा सुवाद साला मा डिस्टार्बब्रा कास्टमार फैगासिनो दं होगालै लामाफोरा महाराजा नोंहालाय मा डिस्टार्ब खालामगासिनो मालाय मैदेर खेला होनायाव मैदेर खेला होआखैलै बियो फैसा लुथिग्रा खेलासो होदों बियो थेवबो नोंहालाय मानोथो डिस्टार्ब खालामबाय थादों
दे बमब्र फुजाखाय गथ'बाय सासेलाय बोरै माबा मिथा पान लायनो थांदों दाबो मोनफैला आच्छा नोंजों मोनसे खोथा दङमोनलै रायलायजागोन नामा औ जागोन दे थौ होमबा बै खनाथिं बमब्र खिबौ खर' होननानै बुंदोंना नोंसोरो नैबे बमब्रनि माथाजों हाला नोंसोरो एमाव राजा माबार थाबाय मा नांथाबाय थाखो बेलुन लानानै थाबायनो लाजिदों आं मा बेलुन लानानै थाबायनो लाजिदों औ लाजिदों आं हिनजावफोर बायदि आंखौ बेलुन लाहोबाय थादों पिस्तलसो नांगौ आंनो पिस्तल आयु लाजि लायनो बेलुन लानोबो लाजिथ' आरो मालाबा पिस्तल बावथिंबाय थादों ओमफ्राय आंहा बेलुन लानांगौ आरो हे मराजे माथो बेलुनसो लादों औलै मराजा मानो पिस्तल लायाखै नोंलाय गथ'फोर मा हिनजाव मा हौवा बेलाय बेलुनखौलाय गथ'फोरा बयबो लाखायो माथो गैलालै मराजा नोङो नों साइजों बुरखायनानै दोनजाबाय नुबाय आंखौ बोरै एदावदों गन्थ'आनो जबायलै आंना गन्थ'आनो जबाय आंनोबो पिस्तल नांगौ नङाबा आं बे फुजा थिलियावनो जिरायनानै गाबबाय थागोन आंनोबो पिस्तल नांगौ आयु नाङा पिस्तलफोरा गाज्रि बुस्थुसो लाया आंनोबो पिस्तल नांगौ आंनोबो पिस्तल नांगौ आयु फुजा थिलियावलाय मानो बिदि गाबनांगौ जाखो सिखाराबा सिखार आं गाबबाय थागोन लागाव एमाव दासो जादों आयलाय पिस्तल होनदों पिस्तल मा गाबलु गाबलालै माबा पिस्तल नांगौनो गाबगासिनो बेखौनो पिस्तल बिनानै आंनो पिस्तल नांगौ पिस्तल दे आं बायना होगोन सिखार नंगौ नामालाय हट होमबा फैसाया आयु लाजिया मानसिफोरनाव बिदि फैसा बिनो हामा जेबो नङा गावनि होननानैसो बिदों दा बेलाय पिस्तल बायनोसै आं लोगोफोरजों बहा थांनो नागिरदों गोमागोन दा गोमायालै जों दङ गोमायालै आं पिस्तल बायनोसै सन्थला नोंहालाय मा हारसिं मिथा पानसो लांनो फैदोंमोनलै आङो बेयावनो नोंखौ लोगो मोनफैबाय मोजाङानो जाबाय दे मानसिखौबो देलाय मालाय मोजांथार नुथारदों माथो महाकाली बायदि आयु बाख्नायनाय जाखोना बासिनाय जाखोसै मोजां नुनायखौसो बुंदों कालियाबो खथ' नायनो मोजां दा आंथ' महाकालीखौ बोरैबाबा सरस्वती लक्ष्मीफोरनिख्रुइबो साबसिन नुयोलै रागा जोंबाथाय हामबायसै आरोबाव साबसिन नुबावबाय आरो आं नंगौ नामा बेनिखायनो आं नोंखौ महाकालीफोर बायदि बिराद मोजां मोनो आं नों सैथोखौ सैथो जुजिबाय थायोना नों सैथोजों बिराद नाङोना बेनिखायनो नोंखौ मोजां मोनो बिराद महाकालीखौ मोजां मोननाय बायदि महाकालीना थोंबाथों नङाबा बाथोंखाना गाज्रिखौ थबस'खा मोजांखौबा बिराद अनखायो दे बारा बाख्नायबाय थाला लाजिनो ओंखारलायलाङो आंहा फै मिथा पान जानो थाङो बे सुजुगावनो बिनि बिमानि खोथा खोन्थानाया गाहाम जागोन नामा खोन्थानि दा फैदो होमबा आंनि उन गारि भारा लालायलायनाथ' बेरायबोनो ओंखारबाय जोङो दा बिजामादैयासो थाब थांफिनाबा दावराव खालामथारगोन न'आव बे अमा राजाया दा औहाय फिसाजो हाग्रि मन्दिखौ अमा राजायानो लाबोदों आरो आच्छा बे अमा राजायाथ' आंनि फिसाजोखौबो गोसोथोयोमोन नङा होमबा माथो बुंनो आरो गावनि आखल आखुआनो जाथ्रा आंखौबो बिखुनजोखौनो थाल लाबाय थायो सोरजों रायलायदों सोरजों रायलायाखै बहा बेरायदों बहा मादों थाल लाबाय थायो बेफोरखौ सानबाय थाथ'नांला जों सानैनि हाबायाल' जाग्रोथोंसै बिनि उनाव अमा राजाखौ जोबोर मोजाङै बुजायगोन जों मा होननाय जादोंलै नोंसोर सानैया हाबा जायाखै बोरायना बुरैना दाबो हाबा जायाखै नामा नों ड्राइभार मानसि बेफोरखौ मानो थाल लाबाय थादों गारि सलाय नों बेफोरबायदि दाखालि सेंग्रा सिख्ला सानै दोनखारलायनानै आंखौसो बुजा होबाय साला सेंग्रा सिख्ला सानैया आंनि गारिखौ लानानै भारा लानानै खारस'नहैनो थांदोंमोन बहाबा दोनखारहैनो थांदोंमोन आंखौसो बुदोंलै ओंखारलै आं लायालै बिदिखौ जों बिराद सनमान गोनां मानसि मिथिबाय जों सनमान गोनां मानसि जोंखौ जानला मानला दासान नों गारिखौ सिगांथिं नायनानै सलाय नङाबा एक्सिडेन्ट जागोन फैसाखौ डाबल होनांगोनलै आंनो जागोन होगोन ओमफ्राय अमा राजा मा खोथामोन खोथायानोथ' दे खोन्थाग्रोलाय सोमस्रि माबायदि दं नों खबरफोरा माबायदि हाबा जाखांनानै बिहाव बिखुनजोनि न'आव माबायदि दङ नों मोजाङैनो दङ अमा राजा दे मोजाङैनो दङबालाय मोजांनि बाथ्रा ओमफ्राय सन्थलाया जौ लोंनानै बुलाबुसि खालामो नामा खालामा मा सन्थलाया दाना जौ लोंला मा होनो जादोंलै आंसो सम लोङो ओमफ्राय अमा राजा मा खोथा बुंमोन देलाय दाबा बुंबा जागोना जायाब्रा बिफानि खोथाखौ बुंबा जागोना जायालै आयु हाबा जाखांनानैबो बोरै लाइन मारिलायगासिनो
मालायबा मा रायलायदों बिसोरबा मा जादों जादों होननानैसो बुंदों नुवाखै सोमस्रि बिफाजों ओमफ्राय हांग्रिमोननि बिमाजों मा जालायगासिनो आरो दोनखादों होननानैसो खोनाबावदों आङो सोरबा आंनो फन खालामनानै दासो खोन्थादों फात्ता गैया खोमा बिसोरो बेयाव लाइनसो मारिलायबाय थादों ओइ अमाराजा आरो सोमस्रि नोंसोरसो माथो मा मोनबाय थादों नोंसोर बेयाव हा मा मोनबाय थादों फुजायावलाय मा मोनो हा फुजायाव मा मोनो फैसा खुस्रा गलांनाय नागिरनो फैदों आं मिथिबाय नोंलाय मानो फैदों फुजायावलाय नोंसोर सानैया फुजासो नायनो फैदों आरोना बिथिंजाय नोंना बिखुनजोआ ओमफ्राय सोमस्रि बिफाया मालाय दोनखारलांबाय लासै बुं दासिमबो खोन्थायाखै आं सोमस्रिनो खोन्थानो साननानै मा रावजों खोन्थानो जागासिनो आरो सैथो खोथाखौलाय बेसेबां दिन नोंलाय लाखोमानानै दोनो दे अमा राजा सानसेबाबो मिथिखागोन माथो बेबो नंगौ खोथाया थेवबो आरो हाबां खोनानाय खोथाफोरखौ नंगौ सानो नामा नोङो नंगौलै नारजि भाइ आं गावनि मेगनजोंनो नुथारदों ओइ मा जादों खिन्थागोन ना हाबां खोन्थालाय मा जादों बा नोंसा आफाया हांग्रिमोननि बिमाखौ दोनखारलांबायनो मा होनखो आफाखौ फन हरगासिनो दङ आङो आफानाव फनाबो थाङाखै आइ बिखुनजोनावबो फना नाङाखैब्रा मारै दङ बहा दङ जेबो खबरखौनो गैया माथो आं गिनायसो मोनबायहाय बिसोरबा बहा थांखो सोरजोंबा बुजाला बायबायसो खोमाहाय ओरैबा मानसिफ्रा दोनखारनो थांनायफोरखौ हमै बुयो आरो अमा राजा मा जाबावगोन दे सोमस्रि मोजांखौ सान गाज्रिखौ दासान अमा राजा आफाया जुदि माबा मोनसे जायोब्ला मा जागोन दे अमा राजा माबा मोनसे खालामना हामा आं दंना नैबे अमा राजा थानायाव मानि सिन्था पुलिसनो खबर हैनोसै नामा अमा राजा बिसोरबा बहा दङ दहायनिफ्रायनो फन हरगासिनो फनानो नाङाखै पुलिसाबोथ' दा 24 आवार नङाबा रिपर्टखौनो लिरनाय नङा थेवबो थांना नायनि नामा हाफां मानसिया रागा खराबाबो ब्रेना मेलेमा बिराद मोजाङानोलै नोंना थिग खोथाखौनो नांगौ समाव बुंनानै होयो आरो हेफाजाबबो होयो बे बाख्नायबाय थानांला पुलिस स्टेशनाव थांसै थुदो प्लिज हाब्बां प्लिज नारजि बिदां प्लिज अमा राजा आंनि आफाखौ नागिरना दैउनायाव आंखौ हेफाजाब होदो जाम्बि हामालाय गाबबाय थानांला आं दं